हाय एभ्रिवान गुड मर्निं नोंथांमोनखौ दिनैहाय गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय नै आङो दा फुङावनो राज पुर्निमानि फुजा होनो रेडि आरो सनाफोर फुजा होनो नागिरदों लोगोफोर नै आङो दा फुजा होनो रेडि जाबाय आरो दुगैखां लोबखां नै फुङावनो फुजाखौ होग्रोनानै लानोसै सनाफोर नै आङो दा बिबार खाग्रोनोसै आरो फुजा होनो थाखाय नोंथांमोनखौ बिबार खानानैनो बरायहरनाय थाबाय सनाफोर नायलांबाय थादो दिनैहाय भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो नै आङो दा बिबार खाग्रोनोसै नै आं दा बिबारखौ खाखांबाय सनाफोर प्रसाद इरि बानायखांजोब्बाय नै सनाफोर बिबार इरि गासिबो साखि इरि रेडि जाजोब्बाय नै जानोसै जोंहा सनाफोर नै दा फुजा थुजा होनानै लाखांबाय पुर्निमाजों लोगोसे राज पुर्निमाबो गोलैफादों नालाय दिनैहाय लोगोफोर फुजा थुजा होनानै लाखांबाय आरो नै दा फुङावनो ओइनै नानिमोनहा खुलुमलायगासिनो मालाय फुजानि प्रसाद जानोसै लोगोफोर प्रसाद राननो नागिरबाय आङो फुजानि प्रसाद एसे जानोसै नानिया प्रसाद बिहरगासिनो जोंहा फुजानि प्रसाद जाबाय नै लोगोफोर जोंहाबो जानोसै जाया नोंसिया हरदेरबाय थाबावसोबा दिनजा लोगोफोर प्रसाद तस्राद जाखांबाय नै माइ लामदों एसे सान्दुंआबो गोसा नालाय दाख्लै जायगा थोयिखौ नै दिनैसो लामनो सोलाबदों दाख्लैनिखौनो मैयासो सोखांबाय गोबाव लायोना माइ गोरलैखायनो एसे दंबावोसो खिनि लामनो बेखौ सोखांबासो लामसै लोगोफोर नै एबार ओंखाम ओंख्रि संसैलाय सनाफोर नै एबार सानजौफुनि ओंखाम ओंख्रि संनाय लाहार फाहार खालामसै आंहा मा ओंख्रि सङो नोंथांमोन एसे दिन्थिलांसैलाय आङो नायलांदो सनाफोर नै आङो दा ओंखाम ओंख्रि संनो नागिरबाय लोगोफोर नै आलु ओमफ्राय बुद दालि जल ओमफ्राय नै लाइ मैद्रु संनो नागिरबाय नै रेडि खालामबाय आङो सनाफोर आलुखौ थाव सेरखानानै संसै आलु एवथ्रमनाय जाबाय ना दा
दै होनानै खेबनै खेबथामसो गाबहोनोसै आरो आंना साराया दुंबाय आं लाइ एवनोसै लाइ मैद्रुआ रबबाय एसे बायनायसो लोगोफोर लाइया मुलि होनाय ना मानाय बायनायखौ जानाय नायनोसै दिनै